Hi lwgwfwr, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So lwgwfwr dayo नोंथांमोनाबोथ' मिथिखागौ ओरैबायदि अखा बोथोर ओमफ्राय मा खालामनानै थानो होननानै भिडिअखौनो बानायलाबायनोसै होननानै एसे बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर दायो एकदम अखाया आरो दाबो नै हाबहां जाफिनबावगोन नोंथांमोना नायनो हागोन वेदारा माबायदि ओमफ्राय लामानि ओइनै दैयाबो लोमजोबबाय नोंथांमोननो एसे देखायनो फै बिदिब्ला बे खामसालिया सेस अखा सारसनजोबबाय लोगोफोर सिजोबबाय जेबो रानला नै मानि प्लाना जि मोजां ग्रथ जादों ना नायथिंबो हासुखैयावनो दोननांगौ जादों आं इखो सेस अबस्था खाराब लोगोफोर गारियाबो बेसेरा अबस्था खाराब आय खस्थ' मोनबायहाय गारियाबो बिरादनो अन्थाव बाथावनो ओमफ्राय दायो नै ना जेखाइ थाबालाय ना हगौमोन आं ओइ गुफुर नुजोबलायबाय बोथोरा दाबो वाव एकदम हाफिनगोन दायो दसेल'सो स्रां जादों आरो ना मोजां नांलायथारदों आरो स्रां जानायखाय मैया सानसे हाबायहाय हाबाब मिथुआ थांबाय जेने थेने माबायाव स्ट'रावहाय नै इ लामाया गब्र'जोबबाय बेनि थाखायनो जों गारि बरनो हाला माने इयो बिराद रिक्सि जाबाय आरो नायदो इथिंथ' जेबो नङा बेयाव माने फिदिंनायाव बिराद जायगा नांगौ जायो गारिनो ओंखायनो एनै लोमजोबबाय नै इयाव ना मावसोदों इयाव ना मोनसोगौमोन जे सिगांथ' बे लामा खैयाव ओरैबायदि मोजां माबायोमोन आरो मा होनोमोनलाय फासिजाल सानानै मोनोमोन नायनि र' गब्र'गोनसो नामाहाय गब्र'आ दे नै इयाव ना हबा मोनगौमोन दायो ना फिसा दावखोसोदों ओइफोरथ' लोमजोबबाय नै सेस इयाव जि ना फिसा दावखोदो इथिं नै मावा फिसा जेखाइ थानायबा हगौमोनलै इथिंबो ना खावै मोनसोयो साबा दाबो मोनगोन खिन्थु ओरै ट्रेन्सफार थांनाय गैलाना दैया ओंखायनो एसे रानबाय बे जरा बै जराथ' भर्ति जागोन दा ओइ नै लामाया नै जावफ्लंना होनांबाय उफाय गैया बेयाव ना साबा मोनबावगोन दायो माबा रानलाङा नालाय दैया बुंजोबगौमोन ओंखायनो थिंबा जि मोजां नांदो थाबायनो बेयाव नै अरिजिनेल दिंखिया दङ लोगोफोर दिनै मा ओंख्रि संनो जाबायहाय मैगंबो जेबो गैया लोगोफोर आं सानबाय थाइजौ चाटनि बानायगोन आङो दिनै मोनसे थाइजौ थाइसे खानि आङो चाटनि बानायगोन आरोना नैबेखौ खानोसै माराम जानायखौ चाटनि एकदम बरियासे ओंखाम सङाखै दाबो संसै दासो नै दै लाबोनानै दोनफैखानांगौलायबाय आङो लोगोफोर माने ओरैबायदि अखा बोथोरनि थाखायनो आसुरितसो गैया मैयाबो सानसे लाइन गैया बे चार्जार लाइटसो चार्ज जायोबा मा दं जेबो गैया एकदम थालिर थाइनै दङ बेखौ एवनोसै गोथाव जादों बेयो मैयाबो ओमफ्राय आलु दङ आलुजों दाउदै संसै खांख्रिंखला थाइनैसो दं बेखौनो संहरनोसै लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो दे लोगोफोर दे सोना हालायबाय नै लोगोफोर एसेबो थाखाला आसुरित जाखाबाय दायो नै बिथिं आलु बयल खालामबाय आङो ओमफ्राय नै बिथिंजाय मा होनोमोनलाय ओंखाम जानबाय थालिर फ्राय आलु दाउदै बेनो ओमफ्राय खुलिनानै दोनबाबो बार खोलो फैनानै गेसानो गोमोरजोबनो नागिरो लोगोफोर दायो नै आङो थालिर फ्राय खालामबाय बिथिं आलुआबो जाहां जानानै मोजां नांदोंमोन मैया थाइनै थानायनिफ्राय बबावबाय खावहाबना होनोसै दायो आंहा थालिर एवनाया जाबाय थालिरा ओमफ्राय बिथिं खांख्रिंखलायाव हरबाय आङो आलुआबो जासिगोन आंना आलु रेडि लोगोफोर बिथिं दाउदै बयल ओमफ्राय दाबो सफैलायबाय नै ओंखाम जानो लोगोफोर मोनहां जानायजों सफैनायजों मोनसे खोथा खोनासंलाय इयाव बाथरुम साइडथिं बामोन जिबौआ बै वाल गावलायाव हाबना थाबाय बामोन ना मा गुफुर फाख्राहां आंसो नुबाय थायो ओमफ्राय गिलायलायनाय
आंजोंल' नुजाबाय थायोलै आंहा बागदावलायदों बेखौ नुगौ मोजांफोरा दाउसिना बारायदोंबा बारा ओमफ्राय अखार 10 पिस दाउखा ओमफ्राय मा लाबोखो नै खांख्रिंखला लाबोलायबाय जोंना मिस्टारा सामब्राम गोजा गुफुर बिहरखादोंमोन आङो गाजर आं दा मोनायाव पुलाव संगोन माने पुलाव माशरुम पुलाव दै मिथु माशरुम लाबोदों नै माशरुम वाव बानलु आंना माखौ आं ओंख्रियाव मोनसे बानलु होनो मोनाखै लोगोफोर खारन बानलु गैयामोन नै दासो हाना होनसै एसे दायो नै माशरुमखौबो एसे एवबाय आङो मा होनो एसे दोनबाय आरो ना माने जानो लुगैनाया थानो हाला माशरुमखौ थाजा फ्रेश नुबायना सामब्राम गोजा बानलु सामब्राम गुफुर बेजों थावो दायो जानो रेडि लाहार फाहार नैबे मिथुनि ओंख्रि ओमफ्राय नैबे मैखुन खांख्रिंखला थालिर ओमफ्राय नैबे आं मुगबां बानायगोन नालाय हिब्बि लाखाबाय आङो लोगोफोर नै दायो जानोसै आङो नैबे आलु दावदै मैखुन एवनाय ओमफ्राय नैबे खांख्रिंखला थालिर खांख्रिंखला ओमफ्राय नैबे थाइजौ चाटनि माने थाइजौ खाजि गुदुंथार लोगोफोर गुदुं जाबासो इन्ट्रेस्ट नाङो ओंखाम ओंख्रिफोरखौ बरिया टेस्टि जादोंहाय मैखुनानो लोगोफोर मिथु मोना ना मोनसे दोनो खनसेथ' जाबायना अखा बोथोरबा दखानबो खुलिनो बायोहाय लोगोफोर थाइजौआ चाटनि खालामा लासा रुखिबाय आङो माथो गोथाव जादों ना दावदै जानो थाइजौ बरिया माशरुमखौ एसे दोनबाय पुलाव संनो पुलाव माइरं दङ ना लोगोफोर बिदिबा आङो जाग्रोनोसै ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै थिखांनानै जानायखाय खस्थ' मोनदों आं आखाइयाव ओंखायनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ स' माच नोंथाङा मोजां नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय